हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि बे गियान ब्लग्स इउटुब चेनेलाव बरायबाय। गोबाव समनि उनाव दिनै एसे आपल'ड खालामनाय जाबाय मानोना गोबां बेस्थ'नि गेजेरजों माखासे भिडिअ'फोरखौ कन्टेन्टफोरखौ लाबोनो हानाय जाया। दा बेनिखायनो नै दिनै जोङो गुवाहाटि स्टेट जुआव जोङो बेरायफैनाय बे बेरायहैनायखौ आं नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो सानदों। अब्ला नोंथांमोना नायलांदो जोंनि बे सिराखानाखौ नायनायाव माबायदि नुदोंमोन आरो जों मा बेरायदोंमोन। दा बेवहाय जोंनि गोबां फरायसाफोरजों लोगोसे जों आंनि फिसालाखौबो लांफादोंमोन। नैबेनो जोंना गियान सात बसुमतारी जोबोद खुसि लोगोफोरजों। दानिया जोङो ज' हाबनोसैखाय बेरायनोसैखाय जों ज' मोनसे ग्रुप फट' लादोंमोन। बेनिफ्राय जों फार्स्टआवनो ओरै बेरायलांबाय। बेनिफ्राय फार्स्टआवनो जों बाथ' नुबाय। बे बाथ' गिदिर जोबोद गिदिरमोन। बेनिफ्राय नैबाव खुसुं दंमोन खासेव नङा दे बेयो एबार नेक्स्टआवसो खासेव। बेनिफ्राय खुसुं दंमोन आरो बेनिफ्राय नैबेसो खासेवमोन। नैबे खासेवमोन जोबोद गिदिरमोन, बिराद गिदिर खासेवमोन बियो। बेनिफ्राय आरो नैबे जाहैबाय दाउ, मा दाउ होनो धनेस दाउ ना मामोनथाय बे। आरो बिनि उनाव जोङो नै दा लिअ'पार्द नायबाय। बेनिफ्राय नैबिसोरो जाहैबाय मै। मा मैमोन जों मिथिला, खिन्थु बाहाय गं खान्दा गं ओंखारनाय दंमोन बाहाय। खोरथि होनदों जोंहा सासेया, खोरथि जानांगौ खोन्थादों। दा बेनोमोन सिगां समाव गोबां दंमोन मैफ्राथ' बिराद फालो दंमोन। दा खिन्थु बिराद खम नुदों आरो एबारावहाय। थेवबो जों नायबायानो हाबबाय, बेखौनो नायनो बिराद खुसिमोन बयबो, नायनो गोसोमोन। बेनिफ्राय नैबे बाथ' दाउब'मोन बियो, बिराद गिदिर माबायाव दंमोन बियो, बिराद गिदिर जायगा बेयाव दंमोन। बेनिफ्राय नैबेयो बाहायनो दाउराइबो दंमोन, ओमफ्राय नैबे दाउ मैना, बेनिफ्राय बे दहाय नुनाय हांसो, बिसोर ज' दंमोन आरो। बिनि उनाव जों फैलायबाय लिअ'पार्द नायनो फैलायबाय जों बाहाय। गाखोनांगौ गोजौ स्टेपआव। जोंना गियाना मेंबायमोन थेवबो गाखोबाय, नायनोबो बिराद खुसि, बिराद नायनो गोसो जानाय ना, बेनिखायनो नायनोबो हांखुर जानाय, ओंखायनो गाखोथारबाय आरो मा। बेनिफ्राय नैबे लिअ'पार्द एसे सिङाव जायोमोन, बेरानि सिङाव आरो न' सिङावसो दंना, मोजाङै लाइटबो होआ। बेनिखायनो लाइट होयैनि जाहोनानो जाहैबाय बिसोरबो थाखुमानांगौ जानानै फैयोना, मानोना बिसोरो मानसिजों गेलेग्रा नङाना, मानसिजों थाग्रा नङा। बेनिखायनो बिसोरनि थाखाय थाखुमानो थाग्रा जायगा, सेफ जायगा, मानोना गावसोरनिबो गोजोननाय मोनहोनाय हानाय जानांगोन। बेनिखायनो माने सिङावसो दोननाय आरो बेनिफ्राय नैबे मोनसे गिदिर जुनार, जायनाखि जलहस्थि होनना बुंनाय जायो। थारमानि मा होनोमोनलाय हिप्प'पटेमास, बे हिप्प'पटेमास नै बियो। आगोलाव माब्रै दंमोन, खिन्थु नै दा मासेल' नुदों आरो बेखौबो दैयाव हगाराखै, दैयाव दोनाखै। स्पेसियेलि बेथ' दैयावसो थाखायो, बयबो मिथिखागौ, नोंथांमोन बयबो मिथिखागौ। बे गांसो जायोसो, गांसो। बेखौल' बिराद मोजां मेगन जों दा नुनाय जाबाय आरो। बेनिफ्राय नैबेबो ब्लेक पेन्टार मोनसे दंमोनलै बाहाय, ब्लेक पेन्टार बेबो। गियाना बाजाबाय नै दसे। दाना मेंबाय, खारबाय, खारख्लाय गियाना मेंबाय। बेनिखायनो फैनोसै समाव एसे बाबाय आङो गोजोननायनि। आरो बिनिफ्राय नैबाव नुलायबाय मोनसे क्रक'डाइला जेसेबां गिदिर जानांगौमोन बेसेबां गिदिर नङा, खिन्थु फिसासो आरो बेयो, बांद्राय गिदिर नङा। थेवबो एसे गिदिरखौ नुबा मोजां जागौमोन, खिन्थु बांद्राय गिदिर नङा आरो। थेवबो नामनि थाखाय दोनबाय, मानै दंमोन बाहाय, बांद्राय गिदिर नङा, दलर। आरो गोलेरखौथ' मिथिखागौ बयबो, दलर थायो।
खिन्थु खुगा सुनाय नुबा मोजां जागौमोन आरो बियो सानाव सायो खेवगा सुनानै आरो नैबेथ' जाहैबाय मांकि एकदम बिराद एन्टारेस्टनि गोजौ बेरानि गोजौआवनो आराम उन्दुनानै दंफैयो एकदम बिन्दास खाथियावनो आरो बिनिफ्राय बैयाव झुला दं गावसोरनि गेलेहोनाय दा बेवहाय गेलेबाय आरो बिसोरो गेलेदोंमोन माथाम दंमोन बाहाय गेलेबाय थादोंमोन आरो बिसोरो थांलाय फैलाय खारख्लायलाय बैयाव बेनिफ्राय जोंनियाव माखासे चिल्ड्रेन पार्क ससे दंमोन बेहाय दसे गेलेबाय गियाना स्लाइडिंआव गाखोबाय स्लाइडिंआव गाखोनाया ज'सो फैबाय दा स्लिम लिमोनद्रा नैबे सार्कलिं नैबे बाहाय दसे गाखोबाय आरो बेखिनि दसेयावनो एकदम 1 मिनिटसोआवनो बेयो इन्ट्रेस्ट मोनबाय आरो बेखिनि गाखोनायजोंनो थेवबो गाखोबाय आरो बेनिफ्राय नैबे झुला गाखोदों लास्ट टाइम गाखोबाय लिना गाखोदों अन्जिता गाखोदों जोंनि फरायसाफोरबो दं जोंना गियान गाखोदों ना गैया जाबाय ओंखारबाय एबार बेनिफ्राय जोङो ओंखारबाय बिनिफ्राय जों टाटा बाय बाय लानोसै जोङो जुनारसालिखौ दा नोंथांमोना नायनानै साबायखर बावबाय।